No khakaham te khulumkha जों दिनै दिल्लीनि किफिल फायखा दिल्लीयाव जों थांनाय 21 तारिखआव थांमानि जोंनि दिल्ली अभियान दिल्ली डेपुटेशन बेलायखौनो सक्सेसफुल हिमा हनो तामहले जों शर्ट टाइम सिङावनो जों दिल्ली थांगै जों बरक जेजों खागामानि जेजों वानसमानि आबरवाय मालायखा स्पेशली आं सानामुसुगाव अजराव जों 22 तारिखआव जों पहिला जों होम सेक्रेटारि बयजों मालायखा बयजों मालायगै जों डिटेल जोंनि 6 पॉइंट चातर डिमांड और 6 पॉइंट चातर डिमांड आं वन बाय वन बनां परेगै उन्हें एक्सप्लेन खालायखा अजराव जोंनि इंटरेक्शनफोराव जों कक सालायफ्राव बकाहामके साका जे त्रिपुरा राज्योआव सरकार फामिन परेव जों जतन अजर हई दंग ते आर जागा बिसिबा इंडिजिनास पिपल जोंनि इंडिजिनास पिपलनि बागै जों अनेक किसु खायनो प्लान खाय दंग विशेष कामनो साका जे जोंनि हाई लेवल मडेलिं कमिटी जे खाजाकमानि आबो बोसोराव आवखा आबो नां बनो स्ट्रेस रयसंखा इके बसागो आबो चेयरमैन अब रिटायरिंग थांखा अब बागै जों तेवाइसे जों चेयरमैन रिप्लेस मा खालायनाय अब खालाय दङ अब चलाय दङ सागो अब आं खाकागो जोंनि हाई लेवल मडेल कमिटी स्पेशलिस्ट अब कन्स्टिट्यूट खालायजोंमानि अब स्नामजांमानि टू लुक आफ्टर सोशियो इकोनॉमिक एंड पोलिटिकल प्रॉब्लम ऑफ इंडिजिनस पीपल ऑफ त्रिपुरा अब मिथिरो मेन माने पॉइंट अब म सालायखा इनके बसाव अब होम डिपार्टमेंट अब जों सालाय दङ तैबो जों साका इदानिं जों जे बिल टय फेमिलि 125 कन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट बिल एडिशनल एम्पावर खायनो बागै टय फेमिलि अब आं साका इके थाकावलदि जों कमिटिनि रिपोर्ट माखा आ कमिटिनि चेयरमैन के आनंद शर्मा बो चेयरमैन जों बो रिपोर्ट रिखा तब अलरेडी रिपोर्ट रेडी हई दङ अब इमिडिएटली जों सालायगै अब पार्लियामेंट तै राज्यसभा बसं दिसानाय लोकसभा राज्यसभा दिसानायनि बसाव बनि बागै आं तै बनो स्ट्रेस रय साका जेतिनि एडिसि एरियायाव गोबां मानसिनि आनडेभलप हई दङ फर द लास्ट 35 years जोंनि कोनो काहाम कलेज करै एडिसि बिसिङाव कोनो जोंनि काहा हस्पिटाल करै जोंनि कासे स्कुल फने काहाम करै रोड काहाम करै अबहाय काम बनो डिटेल बनो साइखा रखा बो माइन्यूटली बो खानाखा आं साका एडिसि एरिया कट दंमानि प्राय 7,000 स्क्वायर माइल दंमानि किन्तु फेबार आनडेभलप नेग्लेक्टेड आमाय साका तैबो मन आं अबो कक साफिका बनिबान दिस रीजन बिहाइंड मेन रीजन बिहाइंड व्हाई द इंडिजिनस पीपल especially IPFD party are raising the voice for the creation of statehood based on scheduled area of Tripura abo kok wang boro saka फाइक्लाय बाय प्राय आधा घंटा जों कक सालायखा बेलाय खानो अब मानुखौ खानाखा ओमफ्राय अबनो दिनै जों होम सेक्रेटारि बो जत किसु नाय दङ बनो जों मालाय माने बागै जों बेलायखौ तंथखा तै बनो बेलाय हांबाय माराव मनि लगो आ दिननो 22 तारिखआव जों नाड्डा जी जोंनि नेशनल प्रेसिडेंट जोंनि जेपि नाड्डा बनि रेसिडेंट जों आगेनि एपइन्टमेन्ट माजाक बबाय बर जों ठीक 6:30 समायाव जों थांलायखा थाङै बबायनो बालायखौनो ब टाइम रेखा जोंनो प्राय आधा घंटानि ऊपर मोर देन हाफ एन आवर ब टाइम जोंनो रेखा बनो भाइने जों गोबां मा कक साइखा रेखा वन बाय वन पॉइंट टू पॉइंट बनिजे रीड आउट खालायखा आंबो रीड आउट खालायखा मेमोरेंडम न बाकी जों बनो डिटेल कक सालायखा इखौ ब भाइनो मोटामोटी साइमानो आं बबाय जों आगे जों मालायजा बने बाय ब जोंनाव साबो तेकेसे बखुक जोंना खाकजों माने कक साइखा रमानि अब आं सानामुसुगाव बसाका आई एम आल्सो बिलॉन्ग टू हिल पीपल आई केम फ्रॉम हिमाचल प्रदेश सो आई अंडरस्टैंड द फीलिंग एंड द कैरेक्टर्स ऑफ द हिल पीपल आर वेरी सिंपल एंड दे आर वेरी पीस लविंग पीपल हि बसाव अब सामान्य खानागै आं बेले खाकजों माखा सुदु आं सिनिया आरो जों दिनै जितेन देबरमा बो कक साखा दिनै एसजिएस दिनै मंगल बो कक साखा जों जतन शेयर खालायलेखा
kebo mane good atmosphere, cordial atmosphere klai sing bobe kok saka tei bono sing special last summer kok saka sing bono duita memorandum dawu kasi chini main demand teka chini second demand so de memorandum summit haike apke especially additional to chini forthcoming ADC election abo tabo diung tongo abo di kok saka ikobon again referent rank kok saka chini assembly election sekan jeng de talk khali mani adora to bo president ya abo Rajnath Singh abo president abo kok saka Rajnath Singh bai jeng duti malaika Modi bai jeng malaika abo election sekan go aprobo jeng kok khali ma tongo te ang Hemanta Biswa Sharma boni koguti saka Surul Diador bo tongo boni koguti saka hake aprobo boro jeng salima tongo. It may not be in written document, but verbally, bro, assurance kaya, bro, commit kaya je, assembly was seat ke bang ready, kintu final ADC election okay, IPFT party, is local party, bro no, seat ke bang ready, the free hand, right? Will be big player in ADC election. Hai ni kok samaran side naroka, especially Hemanta Biswa Sharma no. Hambai reka because of Hemanta Biswa Sharma boni bagine sing elen songo bono aro important role play khaika Hemanta Biswa Sharma hambai marago akor bang saka ngene Hemanta Biswa Sharma sing ni di berje commitment money boni biskango je IPFT will be given a major share maximum seat in the forthcoming ADC election abaro bokhok samana ang saiknaka boni bang we have high expectation high hope in your leadership in leadership जों kahang hang khakao tebo saka je जों BJP IPFT tab alliance sogar dong o alliance sogar fro जों kaham smooth run khai dong te जों saka 5 বছর ya nakane जों अनेक বছর 10 বছর 20 বছর thangman derisi जों IPFT no derisi boro care khai khangkai जों IPFT na hormon ba chini abrono boro derisi council khai khangkai जों sawo the our government will run smoothly akoran saka gang khakabo chini final LHC election especially जों जतो साइमनो IPFT party chini na hormon chini wansomong tabo chu loriakho जों movement khai tongo tei odran khanamuchugo जों IPFT to 2009 hoite जों every year प्रत्येक बছर जों दिल्ली थांलायो दिल्ली अभियान थांलायो जों धरना खालायो स्ट्राइक खालायो अमा जों कन्टिन्यू खाइ दं किन्तु तागलाय जों पेन्डेमिक नि बागै कोरोना भाइरास नि बागै जों दिल्ली अभियान थांमालिया बेके जों दिल्लीयाव जों 500-600 जों हजार बार जों थांखामो तागलाय जों आबो थांमालिया आबाङै जों टाइम टु टाइम जोंनि हेन्डार लिडारशिप जे IPFT लिडाराव जों दिल्ली थांगो दिल्ली थां प्रेसार राव तामके जों साइमनो जों तिब्रा दंगै आसक दंगै जोंनि काम जाया जों दिल्ली मा थांनाय दिल्लीनि आरो लिडारशिप जोंनि नेशनल लिडार जों एप्राइज खिनि नांगौ जोंनि ग्रीवेन्सेस जों वानसगमोन जों बरनो जों मोटिवेट खायनांगौ अबायके जों केम्पेइन थायांखाय अबायके एप्राइज खायांखाय जोंनि साम जायांनाय अब जों वानसगैनो जों दिल्लीयाव जों मुभमेन्ट खायमिया फनो जों पेन्डेमिकनि बागै जों मुभमेन्ट खायमिया दिल्लीयाव अब जों लिडाराव जों टाइम टु टाइम थांगै जों बरनो प्रेसार राव अबनो जोंनि सामुं जों साइमोन जों हाइ दंहांखलाय जों सामखौ जायांनाय जों अमासर जों दुइबार थांगा जों ताइबो थांनाय ओके टाइम टु टाइम जों दिल्लीयाव जोंनि सेन्ट्रेल लिडारावनो जों जेरै प्रेसार हमबाय हांखाय जों बरनो जोंनि ग्रीवेन्सेस जोंनि वानसगमोन जों क्लियारके सामबाय हांखाय जोंनि साम जायांनाय आवासनो जों थांलाय दङ खालाय दङ आं खागाव जोंनि बरगद गाहामखौ बुजिनाय गाहामखौ वानसगनाय जोंनि IPFT सामखाय दंमोन जों सुदु कक्सनि कत साया जोंनि कामखौ जों थेपावो आबाङैनो आंखायनो हाय जत्तनो बेलाय बेलाय हामबाय तै हामबाय मारनाय अजरागो जों जत साइमानो त्रिपुरा रायजोआव अरनि दुर्गा पूजा अमतो बेलाय खाने कटर पूजा तागलाय पेन्डेमिकनि बागै जों गाहामखलाय पूजा पालायमालिया अब सरकारनि आइन कानुन नरगै माथरायनाय आसो आगिने हाय हम दंखे जों खालायमालिया आफानो आं हायनो जत्तनो जोंनि तमा वानसा तमा तिब्रासा जत्तनो आं हामबाय रगो अ पूजानि समायाव जाहाथे peace and tranquility maintain होथों जत्तनो हाममारि मानथों ते कचां खालायै जोंनि पूजा पाइमांखाय बेलायखे हामनाय तैबो आं कयनाय जत्तनो सरकारनि आइन कानुन मानि चलायदि ससियेल डिस्टेन्स चलायदि अबनो हायनो हाय जत्तनो जोंनि सारा तिब्रा बारावनो तमा तिब्रासा तमा वानसा जत्तनो आनि खाक हुरबाय आनि खाक चांबाय आं हामबाय रगो खुलुमबाय